13 बोसोर बैसोनि जाबायमोन गिदिर नङा 13 बोसोरसो जानायनि ना माने जौलाबायनाय लिंलांलां आंनि चेनेलखौ नायगिरि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दायो आङो दंफैयो चिरां जिल्ला खैलामैला बाजारावहाय दा बेयाव मानो दंफैयो होननानै बुङोब्ला जोबोद दुखुनांथावनि खौरां लोगोफोर बेबायदिनो खैलामैला एमइ स्कुलाव 6 थाखोआव फरायबाय थानाय अनजालि बसुमतारिया गोमानानै दङ दा अबाव गोमादों खुनु माने संदाननानै मोनाखै आरोखि बिनि थाखायनो आङो खावलायदों बे चेनेलनि दारैहाय जायफ्रा बे भिडिअखौ नुसनदों अननानै फल' खालाम ओमफ्राय बेजों लोगोसे अबावबाफोर नुसनोबाथाय डाइरेक्ट न'खरनि गार्जेननोहाय कल खालामनानैहाय खबर हर मानो होनना बुङोब्ला मानसिया उन्दैल'थार दा गोमानानै दं आरोखि दा आङो न'खरनि गार्जेनजोंनो मिथिना लानि माब्रै गोमानो मोनखो बेनो नै खैलामैला बाजारा ओमफ्राय बे नानिया नै बेयावनो थायोमोन बिमाय जायोमोन ने ओमफ्राय जेनेबा नानिया दे गोमादों इयो खैथासो टाइमाव गोमादों एबा गिबियावनो एसके ब्लग चेनेलनिसिम साबायखर बावग्रोनाय थाबाय मानोना बे जोंना बियानै फिसाया नानिया थिग फुंबिलि 4टासो समाव बाहेरायाव ओंखारदों न'आव हाबफिननानै दा बिबैजोंनो लोगोसे ओंखारनानै हाबफिननानै आरो दसे थानानै ओंखारफिनदों नामानो बेखौ रावबो खेल मोनैलाय दा बहा थांदों बहा थाङाखै गावसिनि जाथि बंस'फोरनो खबर लाहरबाय मोनैलाय जोङो दा नैबे चेनेलनि गेजेरजों मिथिहरनो सानबाय सोरबाफोर बहाबाफोर नुयोब्ला बे गथ'खौ हमनानै दोन होनाय कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामहरनानै जोंनो जानायहर मिथिहोहर जाहाथे बे गथ'आ न'आव फैफिननानै मोजाङै मोजां फरायलांनो हायो दा गियानखौ लानो हायो मानसिया बेसेबांसो इयार्स जानाय खय बोसोरसोनि जेनेबा मिनिमाम 13 बोसोर बैसोनि जाबायमोन गिदिर नङा 13 बोसोरसो जानायनि ना माने जौलाबायनाय लिंलांलां ओमफ्राय फनफोर दंमोन नामा बिनि आखाइफ्राव बिनि आखाइयाव फन गैया दा जोंनि न'नि सालायनायजोंनो मालाबा फन खालामो जाहैबाय आरो लोगोफोरजों सोरबा मबाइल मोनथ'योबा सोरजोंबा रायलायोमोन जाहैबाय जोंबो नुनो मोना जाहैबाय जोंहाबो बेबसायाव थाबाय थानाय जाहाथे बिथांमोना सोरबाफोर नैबे चेनेलखौ नायगिरि बिथांमोना नुहैदोंब्ला होनाय कन्टेक्ट नाम्बाराव बे गथ'खौ नुदोंब्ला जोंनो खबर हरो गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरनाय थाबाय खाथिफ्राव थानाफ्राव एबा आउटपस्टफ्राव मिसिं रिपर्ट होबाय नामा इनफरमेसन थानायावबो रिपर्ट होनाय जाबाय एसआरबो होनाय जाबाय आरो दा थांगासिनो दंबावो जोङो आबसुआवबो जों खबर होसिगोन जाहाथे पार्टि वाइज गासिबो मिथिजोबथों बे गथ'खौ हमनानै दोनथों जोंनिसिम फाथायहरथों दा मानसियाथ' उन्दैथार नैबे आदानिनो फिसाजो होनदों ने जेनेबा मा खावलायनो नों जेनेबा रायजो राजानि आंनि खावलायनायाथ' बेनो दा उन्दैया जेरावखि थाया मानो फैफिननांगौ दा मानसियाबोथ' उन्दैथार दा जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा बेनिखायनो आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव बयबो बे भिडिअखौ नुदोंब्ला शेयार खालामना हो लोगोसे ओमफ्राय अबावबाफोर नुसनदोंब्ला न'खरनि गार्जेना बुंखाबाय खबर खालामहरनो हागोन कन्टेक्ट नाम्बार होखानायावहाय गोजोननाय थाबाय बेखिनिखौनो